गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै आंनि जायगायावनो बाथौफुरियाव मसलपुर एरियायाव बाथौ सान बर' हारिनि बाथौ धोरोमफोरनि दिनैनि दिनखौ बाथौ सान होननानै फालिनाय जायो, मागोनि नैथि मंगलबार। बेनिफ्राय आङो दाब दाब जायगायाव बेरायगासिनो दंमोन। मोनफ्रोमबो जायगायाव बाथौ धोरोम दङ आरो जाय जायगायाव बाथौ थानसालि दङ गामिफोराव आङो मैया दाखालि बावैबो खैराबारि टंला बे एरियाजों बेराय फैगासिनो दंमोन। गोबां गावबा गाव गामियावनो बाथौ सानखौ फालिनो थाखाय गाजा गोमजायै खामानि मावनाय बेफोरबायदि बायदिसिना आङो नुबोगासिनो दङ। बेनिफ्राय दिनैनि दिनाव जोंनि बे आंनि जायगायावबो बेवहाय मोनसे बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बाथौ मेला खुंनाय जायो। बेवहाय दिनैनि सानखौ लोब्बा लाखिनानै बे बाथौफुरिनि मेलाया गासै 8 दिन जायो आरो बे 8 दिनाव जोबनायाव डिजेबो दंबयो जुपिटार आरो माखासे बे 8 दिननि गेजेराव मा दङ आङो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागासिनो दङ। आरो दा नै बे जोंनिनो बाथौफुरिनि एसपि सार बिथाङा बे पिज्जाखौ हास'नाय जागोन, मानो होनब्ला स्टार्ट खालामसिगोन बे माबाखौ फुजा बाथौ मेला, बे बाथौ मेलाखौ माने स्टार्ट खालामनो थाखाय दा बेवहाय पिटाखौ हास'नो थाखाय साखाफारा जानानै दङ। दा आंजों दङ बे बाथौफुरि मेलानिनो बाथौ साननि बाथौ फुजानि आदा बहुम रामसियारि। बेवहाय मा दङ बेनि बागै बे 8 दिनाव मा दङ आदाजों आं फंनैसो बाथ्रा रायज्लायनानै लानि। आदा बेवहाय ओरैनो बेथ' आलासि जिरायसालि, आलासि जायफोरखौ लिङो बेयाव जिरायनाय जागोन। बेनिफ्राय बेथ' बेयो मन्दिर, गाहाय मन्दिर जाहैबाय। बे मन्दिरजों फैलाय बेजों थांनि, बे जाबाय गाहाय मन्दिर जाहैबाय। मन्दिर दिनैनिफ्राय लानानै 31 जानुवारिसिम 8 दिन जागोन आरो बे प्रग्रामा 8 साननि हाबाफारि। 8 साननि हाबाफारि। बेनिफ्राय ओरैनो गिदिर कालचार प्रग्राम माबाफोर दङ? कालचार प्रग्रामा दिनैहाय लादों बैसागो मोसानाय बादायलायनाय, बेनिफ्राय देमसि मोसानाय बादायलायनाय, लोगोसे मडेलिं बादायलायनाय आरो जोङो हांख्रायनानै लाबोदों देंखो मोनाबिलि हिसाबै जोङो 28 खालार खालि इलिसा बर' बिथांखौ हांख्रायना लाबोदों। इलिसा बर', इलिसा बर' उदालगुरिनि डिजे नामा?
अ डिजेबो दङ जुपिटार माबानि गहपुरनि नामा बेयो गहपुरनि औ डिजे जुपिटारा 29 खालार खालि जागोन 29 खालार खालि डिजे जागोन डिजे जुपिटार प्रग्राम औ बेनिफ्राय 31 खालि देंखो मोनाबिलि जागोन बेवहाय जा प्रबिन ब्रह्म बिथां क'क्राझारनि सिंगार बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो लोगोसे गहपुरनि बिबुंसार गयारि बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो देंखोगिरि हिसाबै अब्लाथ' थांनाय बोसोरफोरनिफ्राय बे बाराव माने साबसिन जागोनखौ नुनो जागोन ना औ थांनाय बोसोराव लकडाउनजों जोङो गोसो जादोंब्लाबो खुंफुंनो हायाखै बोसोरनैया ओरैनो थांनाय जाबाय ओमफ्राय देग्लाय जोङो बे बोसोरनै खुंनो मोनैनि जोंहा गोसोआव जे रंजानो गोसो जाना दंमोन बेफोरखौ जोङो देग्लाय दिन्थिफुंनो थाखाय जोङो नाजादों आरो औ अब्लाथ' बे मेलाया जोबोर मोजां जागोन बायदि मोनदों आरोना एसेबां गोगोम जागोन सिंगारबो दङ डिजेबो दङ अब्ला जोङो आदा बेखिनिखौ नायनानै लानि बाथौ थानसालिखौ ओरैनो बे बेसेबांसो गोबाव जाखालि आदा मेलाया बियो 49 जाबाय फैगौ बोसोराव सनाथि फोरबो जागोन फैगौ बोसोराव औ फैगौ बोसोराव सनाथि फोरबो जागोन 50 बोसोर कमप्लिट जासिगोन आरो फैगोन बोसोराव बेखौ दा अपेनिं खालामथ'वाखै अपेनिं खालामखांनायनि उनाव दिनै फुजा जागोन ना बेवहाय औ जागोन अपेनिं खालामखांनायनि उनाव जागोन बेनिफ्राय ओरैनो मा लाबोदो मेलायाव आदा मेलायाव दङ ओजोंहाय फिल्डआव सार्कास दङ मीना बाजार दङ ओजोंहाय जोंनि ट्रेडिसनेल ट्राइबेल फेस्टिभेल दं बोजोंहाय बे फिल्डआव बेनिफ्राय बायदि फिसा गलाफोराथ' थाबाय बेनिफ्राय कमिटिजों होजानायबो जों लटारि खेला दं आरो बेखौ गोबां नङा टिकेटनि बेसेना 50 थाखाल' आरो फिगाराबो बारा नङा मथा मथि कमिटियाव 50,000सो थालांनाय आरो जोबोर मोजां गेट बानायदो जों मागो मेलानि थाखाय फुजा आरो मेलाजों माने गोरोबनानै खुंनाय जायो आरो बे साइडथिं थाहैबाय फुजा जाहैबाय ओजों मेला जाहैबाय आरो मागो मेलानि गेट बियो मेलाया बेनिफ्राय आरम्भ जासिगोन आरो ओजोंहाय मीना बाजार सार्कास ओजोंहाय ट्रेडिसनेल फुड फेस्टिभेल बेहाय सोलिगोन आरो बैयो बाथौ फुजा मोजां मोनबाय आदा मानसिनानै थेंक इउ मोजाङै मोजां जोंनि बर' हारिनि बाथौ साना बे बाथौ मेलाया मोजाङै मोजां जानानै थाङो बेखौनो आंनिफ्रायबो जाहाथे मोजाङै मोजां जोबलाङो बे बाथौ मेलाया गाजा गोमजायै नायनोसै जोंबो बेसेबां फैनो हायो आंनिनो लकेलखा नाजानोसै थेंक इउ आदा